Hello friends, खुलुमबाय नोंथांखौ सिनाव गासैखौ बे समाव गिबियावनो फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर। दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर, मोजां खौरां, जोबोद मोजां नोंथांमोननि थाखाय। दा बे जोंहा जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोना BTC नि गोदान जोंहा BTC आव साख्रि ओंखारना फैबाय दै लोगोफोर। दा जोंहा गोदानैहाय BTC आव साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैबाय BTC सरकारनिफ्राय। दा बे साख्रिया जाहैबाय लोगोफोर फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारना फैदों। फरेस्टार ग्रेड 1 बिनिफ्राय फरेस्ट गार्ड ग्रेड 3 नि। दा लोगोफोर बेवहाय भेकेन्सिया टटेल जोंहा 157 जन दङ। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर, अफिसियेल नटिसखौ नायगोन। दा अफिसियेल नटिसखौ नायनो थाखाय नोंथांमोना CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि नोंथांमोना अफिसियेल साइटआव फैनानै नायफैनो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि एडभार्टाइजमेन्ट फाइल बेवहाय गोजा कालारजों नोंथांमोना खारबाय थानाय नुनो मोन्दों। आरो नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होबानो एडभार्टाइजमेन्ट फाइलखौ नायनो हागोन दै लोगोफोर। स' दायो लोगोफोर बेवहाय फरेस्टार ग्रेड 1 आवहाय 47 पस्ट दङ दै लोगोफोर, 47 पस्ट दङ। बेनिफ्राय नै पे स्केल नायदो नोंथांमोना 14,000 निफ्राय स्टार्टिं जागोन होननानै 49,000 सिम जाहैगोन। ओमफ्राय ग्रेड पे नोंथांमोना 6,200 मोनगोन दै लोगोफोर। दानिया नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसन एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना फरायनायखौ नायदो लोगोफोर। नै फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन जाहैबाय मिनिमाम नोंथांमोना एनि स्ट्रिम नोंथांमोना ग्रेजुवेट डिग्री पास जाब्लानो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोनाहाय बैसोखौ नायदो, नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोर जानाय जाब्लानो जागोन। बेनिफ्राय 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना 40 बोसोर बैसोसिम हागोन। बेनिफ्राय SC ST P बिथांमोनाहाय 45 बोसोरसिम हागोन। बेनिफ्राय MOBC MOBC बिथांमोनाहाय 40 बोसोरसिम हागोन दै लोगोफोर फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय। दानिया फैदो लोगोफोर जोंहा फरेस्ट गार्ड ग्रेड 3 बिनि थाखाय नोंथांमोननि भेकेन्सिया दं टटेल 110 भेकेन्सि दं दै लोगोफोर। ओमफ्राय बे स्केला बेवहाय एखेयानो, ओमफ्राय ग्रेड पेआ बेना एक्सट्रा एसे खम 5,600 होदों बेवहाय। ओमफ्राय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन लोगोफोर 10+12 नोंथांमोना ओइचएस पास जाब्लानो हागोन दै लोगोफोर। नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। PUC पास जाब्लानो हागोन। नोंथांमोना बेवहाय 10+ बेवहाय हानाय नङा एप्लाइ खालामनो। नोंथांमोननि बैसोआ दंखायो लोगोफोर एखे सेम बैसोआ नोंथांमोनाहाय 18 निफ्राय 40 इयार्ससिम हागोन दै लोगोफोर। ओमफ्राय SC ST फोरा 45 इयार्ससिम, बेनिफ्राय OBC MOBC फोराहाय 43 इयार्ससिम एलिजिबल जागोन लोगोफोर। दा बेवहाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि थाखाय नोंथांमोननि मेलफोरनि जेनेरेल केटेगरिनियाहाय मेलफोराहाय 163 सेन्टिमिटार जानांगोन हाइटआ। बेनिफ्राय फिमेलफोराहाय 153 सेन्टिमिटार जानांगोन। बेनिफ्राय STP फोरनि थाखाय 153 सेन्टिमिटार जाथारनांगोन हाइटआ मेलफोरनि थाखाय। बेनिफ्राय हिन्जावसाफोरनियाहाय 145 सेन्टिमिटार जानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि CSआ नायदो नर्मेलावहाय 79 सेन्टिमिटार जाथारनांगोन दै लोगोफोर। बेवहाय बुंनानै होखादों। दा माखासे अनलाइन एप्लिकेसन फिसआ जाहैबाय नै 150 रुपिस नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसआवहाय पेमेन्ट दाननांगोन। दा नोंथांमोनाहाय OBC MOBC जेनेरेल केटेगरिफोराहाय 150 थाखा पेमेन्ट खालामनांगोन। बेनिफ्राय ST SC फोरा 100 नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन। नोंथांमोना जायखिजाया UPI क्रेडिट डेबिट कार्ड नेटवार्क बेंकिं नोंथांमोना खालामनो हागोन लोगोफोर। अनलाइन नोंथांमोना पेमेन्ट दाननो हागोन। दा बेनि एप्लाइ खालामनाय प्रसेसआ नोंथांमोननियाहाय लोगोफोर मैयानिफ्राय जागायजेनबाय दै लोगोफोर 23 फेब्रुवारिनिफ्राय जागायबाय। बेनिफ्राय 15 मार्चसिम थागोन, मार्चनि 15 थारिखसिम थागोन दै लोगोफोर बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय। दा फार्स्टआवनो लोगोफोर नोंथांमोननि राइट हेन्ड एग्जाम जागोन इन्टारभिउआवहाय। दा मा टाइपनि जागोन नोंथांमोननियाहाय 4 हाउर्सआव हौवासाफोराहाय 26 किल'मिटार थाबायनांगोन दै लोगोफोर। बेनिफ्राय हिन्जावसाफोराहाय 4 हाउर्स टाइमनि गेजेरावहाय 16 किल'मिटार नोंथांमोना थाबायनांगोन दै लोगोफोर फरेस्टार ग्रेड 1 बेनिफ्राय फरेस्ट गार्ड ग्रेड 3 नि थाखाय। दा राइट हेन्ड टेस्टआहाय लोगोफोर बेवहाय नोंथांमोना मोजाङै नोजोर होनानै नाय। नाम्बार 2 आव राइट हेन्ड टेस्टआहाय 3 घन्टा नोंथांमोना टाइम मोनगोन। 100 मार्क्सनि फैगोन दै लोगोफोर मोननैबो डिपार्टमेन्टनिफ्राय। दा बेवहाय बाइबा भइस दंबावो लोगोफोर। दा बाइबा भइसआवहाय 20 नाम्बार थागोन जाहैबाय दै लोगोफोर।
देन लोगोफोर नोंथांमोननि एग्जामाहाय ऑब्जेक्टिव टाइप मल्टीपल चॉइस जागोन। बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय जेबो नेगेटिव मार्किं गैया दै लोगोफोर। नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला बेवहाय नोंथांमोननिफ्राय नाम्बारखौहाय दाननाय नङा होननानै बेवहाय लिरनानै होखादों लोगोफोर। दा नोंथांमोननि सिलेबासखौ नायना लाखाबानो जाबाय। बेखौहाय फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय नोंथांमोना मा सिलेबासखौ फरायनांगोन, नोंथांमोना मा सिलेबासखौ नायनांगोन, नोंथांमोननि एग्जामावहाय मा सिलेबासनिफ्राय फैगोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। नै लोगोफोर जेनेरेल इंलिशनिफ्राय फैगोन जाहैबाय, ओमफ्राय जेनेरेल नलेज थाबाय, बेनिफ्राय जेनेरेल नलेजआहाय जोंहा BTC एरियानि BTCनि सिङाव थानाय आसामनि फैगोन जाहैबाय दे लोगोफोर। आउट अफ BTCनिया बेवहाय फैनाय नङा, बेवहाय बुंखादों। ओमफ्राय लजिस्टिकेल रिजनिं एन्ड एप्टिटिउड टाइपनि फैगोन, ओमफ्राय एरिथमेटिक थाबाय, हायार सेकेन्डारि लेभेलनिफ्राय फैगोन दे लोगोफोर। ओमफ्राय नैबे फरेस्ट गार्ड ग्रेड 3 नि थाखाय नोंथांमोना नायदो। जेनेरेल इंलिश थाबाय बेयावबो, ओमफ्राय जेनेरेल नलेजआ BTCनिफ्राय आउट अफ BTCनिफ्राय फैनाय नङा लोगोफोर, ओमफ्राय आसामनि फैगोन। बेनिफ्राय लजिस्टिकेल रिजनिं एन्ड एप्टिटिउडनिफ्राय फैगोन, एरिथमेटिकनिफ्राय फैगोन। ओमफ्राय जोंहा बेवहाय होनदों एरिथमेटिकनियाहाय नैबे फरेस्टार ग्रेड 3 नि थाखाय SSLC क्लास 10 पास मेट्रिकनिफ्राय फैगोन दे लोगोफोर। 10 लेभेलनिफ्राय फैगोन बेवहाय फरेस्ट गार्ड ग्रेड 3 नि थाखाय एरिथमेटिकआ। बेनिफ्राय नैबे फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय लोगोफोर एरिथमेटिक साबजेक्टआ फैगोन नोंथांमोननिया OHS हायार सेकेन्डारि PUC लेभेलनिफ्राय फैगोन दे लोगोफोर। बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय। दा बेवहाय नोंथांमोननियाहाय एग्जामाहाय जाहैबाय राइटिं टेस्ट थाबाय, बिनिफ्राय जोंहा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट थाबाय, बिनिफ्राय मेडिकेल टेस्ट दंबावो, बिनि उनावहाय नोंथांमोना बाइबा थाबाय, बेनिफ्राय नोंथांमोनखौ मेरिट लिस्टआव लिंहरगोन, बेनिफ्राय नोंथांमोननो डाइरेक्ट साख्रिखौहाय होगोन दे लोगोफोर। दा जोबोद मोजां लोगोफोर लाइमोनफोरनि थाखाय। दा जोंहा गोदानैहाय BTCनि सिङाव जोंहा साख्रिनि भेकेन्सि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फरेस्टार ग्रेड 1 बेनिफ्राय फरेस्टार ग्रेड 3 नि साख्रि ओंखारना फैदों। टटेल जोंहा मासिया दं जाहैबाय भेकेन्सियाहाय 157 पस्ट जायो लोगोफोर। जायफ्रा इन्टारेस्टेड आरो इडुकेसनेल क्वालिफिकेसन गोरोबनाय नोंथांमोनाहाय थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। मानो होनोब्ला बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसा नोंथांमोननिहाय फैबाय थानाय मार्चनि 15 तारिखआव लास्ट डेट जानो थांगासिनो दं दे लोगोफोर। मार्चनि 15 तारिखआव जोबगोन बिनि अनलाइन प्रसेसाहाय। दा नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। मैयानिफ्रायसो स्टार्टिं जागायदों बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय, बिनिफ्राय बारा गोबाव जाखायाखैमोन दे लोगोफोर। बिनि अफिसियेल नटिसखौहाय रिलिज खालामनायहाय जोंहा 20 तारिख फेब्रुवारियावसो रिलिज खालामखादोंमोन अफिसियेल नटिसखौहाय। दा बेनो लोगोफोर, आं बारा गोलाव बुंनो सानासै। नोंथांमोना माखासे गाइडलाइन्स इनफरमेसन्सफोरखौहाय नोंथांमोना फरायनानै नायनानै लाबानो जाबावबाय लोगोफोर। माबाफोर बुजियाखैब्ला नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव थांनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन दे लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय। दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड आरो एलिजिबिलिटि इडुकेसनेल क्वालिफिकेसन गोरोबनाय बिथांमोना जाहाथे एप्लाइ खालामना लानो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो जेसे हायो एसेनो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय लोगोफोर। दा बेनो लोगोफोर दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट्स। स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एन्ड टेक केयार, लाभ इउ अल।